संख्रि गोसा जादों नामाथाय मिथिया। आंनि एम्फौजों मैथाजों सुनानै लाबाय ओमफ्राय दाना थाव होसिगोन आरो अनला ओंख्रि जि जानांगौ अनलाजों एम्फौजों मोजां जायोथ' आरो दायो थाव होसिगोन एम्फौखौ एवग्रोसिगोन एसे र' जाबाय संग्रोना लानांगोन ओमफ्राय ओइ नै माबाया साराया दुंबाय इयो फान्थाव ओरै फान्थाव एवबाय ओरैहाय फान्थाव एवदों मासिबो सारायालाय दुंबाय साराया दुंबाय पियास हरनोसै दाना बारा दुङाखैमोन खोमा सामब्राम गुफुर हरबाय एम्फौखौ होसननानै होबाय संख्रि होबाय संख्रि हरबाय ओमफ्राय हालदै बारा होबाबो एम्फौल' नांगौ बै मस्लाखौ एसे होनांगौ आरो मस्ला होबाय ओमफ्राय खोबग्रोबाय खेबसे एरना होलांसै ओरै फान्थावा एवगासिनो दङ एम्फौखौ मोजां एवनानै बोखांनानै दोनथ'नोसै ना आजा मैथाखौ होसननानै होनोसै
एबार मैथाखौ होसनबाय मैथाखौ होसननानै दसे खोबनानै दोननोसै दै एसे हरना होनोसै ओंख्रिया जि मोजां गोदौबाय एम्फौजों मैथाजों मोनबायनानै जानोसै ओंखाम जाना फान्थाव भाजि गोथाव जादोंना जायाखै खनसे